गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि थामदै जखन्थाया जोंनि नैबे धुपगुरिनि गेलेग्रा फोथाराव सोलिगासिनो दङ। दिनै थामथि साननि गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय जों बे हाबाफारिखौ दान्दिसे समनि आवगायावसो जों फोजोबबाय। जोंनि गलाघाट जिल्लानि फिरफिलाजों लोगोसे जों जोंनि आन्चलिक मोन 7 आन्चलिकनि जों दिनै बाहाय फिरफिलाखौ बिरहोदों। बे फिरफिला बिरहोखांनायनि उनाव जोंना दान्दिसे समनि उनावनो जोंना डेलिगेट सेसन दंबावो, बे जागोन। बेनि उनाव गुबुन हारि माहारिनि मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारि दङ, बेबो जागोन दान्दिसे समावनो। बेनि उनाव जोंना गेवलां मेल दङ 12 बाजियाव। बे गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपन बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे जों बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांखौबो जों हांख्रायदोंमोन। बिथाङा माखासे नागारहायै जाहोननि थाखाय जोंनि नैबे जथुम्मायाव बिथाङा बाहागो लाफैनो हानाय नंला। बिनि सोलायै बिथांनि जायगायाव जोंनि सिगांनि एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि आरो दानि MLA मुस्रि लरेन्स इस्लारि सारा जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। बिथाङा जोंनि गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। बिदिनो जों गोबां आलासि जोंनि नैबे गेवलां मेलाव हांख्रायदों। गोबां आलासिया बाहागो लाफैगोन। जोंनि गुबुन जोंनि लोब्बा थानाय आफादफोरखौ जों बाहाय हांख्रायदों। बिथांमोना गासिबो जोंनि बाहाय बाहागो लाफैगोन होननानै जोंनो खोथा होदों। जोंना मैया हराव गलाघाट जिल्ला एबसुनि डेलिगेटआ जानानै थांदों। जों बे डेलिगेटआवबो जों माखासे बिथांखिफोर लादों। जोंनि गलाघाट जिल्लायाव जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां समस्याफोर दङ। जों गोबां हारि माहारिफोरजों गोरोबनानै थानो लुगैया जायो। बेनिखायनो जोंहा गोबां समस्या ओंखारो। जों बे समस्याफोरखौ बोरै समाधान खालामनो हायो जों मैया सावरायलायदों आरो माखासे जों बिथांखि लादों। गिदिर समस्याबो दङ, बिनिबो जों बिथांखि लादों। जेरै जोंना बर्डारनि समस्या दङ। आसाम नागालेण्डजों एकदम नांजाबनाय एरिया जोंनि गलाघाट जिल्लाया। बेनिखायनो जों बर्डारनि समस्याखौ जों बोरै सलुसन खालामनो हायो जों बेखौ सरकारखौ नारसिननो थाखाय जों मोनसे रिजुलेसन लादों। आरो जोंनि गेजेराव बर' मिडियामनि समस्या दङ। गोबां गार्जेनफोरा, गोबां रायजो राजाया गावनि गथ'खौ बर' मिडियामाव थिसननो नागिरला। माखासे भुल बुजाबुजि दङ बिथांमोननि गेजेराव। जों बेखौ बोरै फोसाबनो हायो आरो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ आरो बर' बिथांमोननि गथ'फोरखौ जों बोरै बर' मिडियामाव फोरोंफिनहोनो हायो जों बेखौबो मोनसे रिजुलेसन लादों। जों बेखौ गोख्रों खालामनो नाजागोन गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा। बिदिनो जोंनि गलाघाट जिल्लायाव गोबां फिसा समस्या दङ। जों बेफोरखौ बे समस्याफोरखौ जों समाधान खालामनो लाजोबदों। जेरै जौ जुवानि समस्या दङ, उन्दै बैसोआवनो हाबा जानाय समस्या दङ, गुबुन हारिजों गोबां दोनखारलांनायनि समस्या दङ, बिदिनो खोमसि फोथायनाय समस्या दङ। बेफोरखौ जों मैया रिजुलेसन लादों। बे समस्याफोरखौ जों गलाघाट जिल्ला एबसुआ फारियै जों समाधान खालामनो थाखाय मैया डेलिगेटआव जों रिजुलेसन लादों। गोजोन्थों। गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 39थि बोसोरसालिया थामदै जखन्थाय, बे जखन्थाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनै थामथि सान। बे थामथि साननिनो गिबि हाबाफारि हिसाबै जि फिरफिला बिरहोनाय, बे फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरनिसिम जि बिबार बावनाय, बे बिबार बावनाय हाबाफारियाव आंखौ आलासि महरै, बावजेनगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफाद गलाघाट जिल्लाया हांख्रायनानै लाबोदों। बे लाबोनायाव आं दिनै मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै दिनैनि बड'लेण्ड मुभमेन्टनि जाय बिथांमोना गावनि आगोमा जिउखौ जाथि, हारि, राव, थुनलाइखौ फोथांलांनायाव जिउ बावलांबाय, मुंख्लं जालांबाय, बिथांमोननिसिम आं गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि हिसाबै बिथांमोननिसिम रोजा साबायखर आरो सिबिनायखौ जासिनानै आङो दिनैनि नैबे मुंख्लंफोरनिसिम जि बिबार बावनाय, बे बिबार बावनाय हाबाफारिखौ आं दिनै बावजेनदों। आरो आं बेवहाय गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे हाबाफारिखौ मावफुंनायाव आंखौ बिबान होनायलाय हांख्रायनानै लेंहरनायखाय आं बिथांमोननिसिम रोजा साबायखर बावनानै आङो आंनि हाबाफारिखौ मावफुंदों।